खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। बनसुआ गुबुन गुबुन जिल्लायाव बनसुनि जिल्ला आफाद दाखांनायनि उनाव दिनै चिरां जिल्ला कमिटिखौ दानाय जायो। बिजनी नोगोराव थानाय आम्बेडकार भवनाव मिरु बनसुनि मोनसे हानजानि नुजाथिनायाव बनसुनि चिरां जिल्ला कमिटिखौ दानाय जायो। इन्द्रजित कुमार ब्रह्मखौ आफादगिरि, मार्कस नार्जारिखौ गाहाय नेहाथार महरै बिबान होनानै चिरां जिल्ला कमिटिखौ दानाय जायो। बनसुनि मिरु आफादनि बुंथिगिरि रुंगुल बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव ओरैबायदि बुङो। जाफुंहोनांगोन बेजों जोङो लासै लासै थाङै दिनै जाबखद मोनसे एकर्ड जानो थांगासिनो दङ। बर' रायजो राजाफ्रा जेखौ खालामनो थांगासिनो दङ बेखौ जेरैखि जाया मावफुंनायनि सम आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो उन्दै उन्दै जाफोर एकर्डफोर दङ बा माखासे कमप्रमाइजेल जा एकर्डफोर दङ बेखौ खालामालासिनो आल्टिमेट जा गल दङ बड'लेण्डनि बेखौ जोबथा खेबनि थाखाय खालामनांगौ आरो बेनि थाखाय बयबो साखाफारा जानांगौ। नोंथांनियावबो जोंनियावबो बयनियावबो बर'फोरनियाव थै मोदोम हारा बड'लेण्ड सोदोबा हाबनानै दङ आरो जेब्लासिम बड'लेण्ड जाया आं दहायनो बुंदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समावनो जोंनो थिउरि मिशन भिजन फिलसफि होलांखादों। जेब्लासिम बड'लेण्ड जाया सासे हौवा आरो सासे हिन्जाव थासान्दि बड'लेण्ड मुभमेन्टआ जाबाय थागोन होननानै माखासे पलिटिकेल सार्थ गावबा गावनि पलिटिकेल आबादनि थाखाय माखासे बाथ्रा बुंनो हानाय नाथाय बर' हारिनियाव जि मोनसे सेन्टिमेन्ट दङ, बर' हारिनि जा गांनाय उखैनाय दङ, बर' हारिनि जा संबिधानिक मोन्थाइफोर दङ इन्डिजिनियास पिपल हिसाबै बे हाया जोंनि, बे रायजोआ जोंनि होननाय बाथ्राफोरा बे जिहेतु हायानो जोंनि हायाव जुदि जोङो जावनानै नायोब्लाथाय बेनि आजै आजौनिफ्राय जोङो बिथांमोननि बेगेंनिफ्राय बेखौनो मोदोमनायखौ मोनो जे थारैनो बे समाव बै समावबो जोंनि रायजो दङमोन, राजा दंमोन। गतिके दिनै जोंनि जायगाखौ सोरबा सासन खालामजानायखौ रावबो लुबैनाय नङा। जोङो बै समनिफ्रायनो जों गावखौनो सासन खालामनो हादोंमोन आरो बे सासन खालामनायनि अधिकारखौसो नांगौ। बे थेलेबलेब एरेन्जमेन्टजों मालाबा बर' हारिनि गांनाय उखैनायफोरा फिलाप जानो हाया। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।